चिरां जिल्लानि सदर काजलगावआव थानाय गावबुरा भवनाव दिनै गावबुरा आफादनि मावसुमा मेल जानाङो। मिरु गावबुरा आफादनि आफादगिरि धनन्जय ब्रह्मनि मासि लानानै सामलायनाय बे मेलाव गावबुरा आफादनि माखासे जेंनानि सोमोन्दै सावरायनाय जायो। लोगोसेनो बावैसो सान सिगां चिरां जिल्ला गावबुरा आफादनि आफादगिरिया रुंसारि जानायाव बिथांनि मासिया लांदां जानानै थानायजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि लांदां जानानै थानाय मासियाव गोदानै बिबान होनाय साफ्रोमखौबो समायखिरा लाहोयो। गुबुन फारसेथिं समायखिरा लानाय बे हाबाफारिनि गेजेरजों चिरां जिल्ला गावबुरा आफादनि गोदानै बिबान मोननाय आफादगिरि चक्रमणि बसुमतारी आरो लेङाइ आफादगिरि महेन्द्र ब्रह्ममोना खौरां मेलनि गेजेरजों ओरैबायदि फोरमायो। दिनै चिरां जिल्लानि गावबुरा भवनाव जोंनि अल बिटिएडि गावबुरा एस'सिएशननि बय आफादगिरि दं, लोगो आफादगिरि दङ आरो जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट गावबुरा सन्थानि लेङाइ आफादगिरि बिथांमोन दं आरो लेङाइ नेहाथारि दं आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेवहाय आनसलिकनि सेक्रेटारि आरो प्रेसिडेन्ट बेयाव नुजाफैनो हादों। दा जोङो दिनै बाव प्रेस मिट लानायनि उद्देश्यआ जाहैबाय जोंहा गावबुरा बै आफादगिरि रुंसारि जानायनि उनाव आरो माखासे लेङाइ आफादगिरिफोर रुंसारि जानायनि उनाव एसे आफादा नोरजिया अबस्थायाव जादोंमोन। दा बिनि थाखाय जोङो गोख्रों खालामफिननो थाखाय दाखालिसो आंखौ आफादगिरि हिसाबै गायसननानै लानाय जाबाय आरो माखासे लेङाइ आफादगिरि बिथांमोनखौबो सोसननानै लानाय जाबाय आरो जइन्ट सेक्रेटारि सासे बिथांमोनखौ सोनानै लानाय जाबाय। दा जोंहा चिरां जिल्ला गावबुरा हिसाबै जोंना 1 नम्बर भवना गाज्रि अबस्थायाव दं। थांनाय 2023आव मोनसे गोबां गिदिर गिदिर अन्थाइ फैनायनि थाखाय जोङो बे थिंखौ गब्लंनायखौ गोदान होफिननो जों हायाखै। जोङो एमपि सारनाव जोङो बिदोंमोन, नाथाय मोनसे क्राइटेरिया मिलाया होननानै बिथाङा जोंनो दा बे फान्डखौ हरनो हाथ'वाखै। क्राइटेरिया जाहैबाय जोंनि बे चिरां जिल्लानि मावखुलि जायनाखि अफिस, बे अफिसनि जानाखि हा दं बे जोंनि नामै फुरा एलटमेन्ट जायाखै। दा बियो प्रसेसआव थांगासिनो दङ। दा नैबे कड अफ कन्डाक्ट जानायनि थाखाय जोङो बेखौ मोनफुंनो हाथ'वाखै। जेलानाखि कड अफ कन्डाक्टआ जोबगोन होमब्ला जोंना एमपि सारा जोंनो फान्ड हरनो जोंनो खोथा होखादों। दा ओंखायनो जोङो आपातत जोङो बेखौ नेनानै दङ आरो जोङो मोनसे रायलायनाय दंबावोमोन, सोरबाफोर डनर आपातत दंथ'योब्ला बे बिथांमोनखौ जोङो डनेट खालामनानै आपातत खामानिखौ दा अखा बोथोरबो जाबाय नालाय जों बेखौ मावनानै लाग्रोनो बेखौ जों सानदोंमोन। दा जोङो नैबे प्रेस मिटनि उनाव जों माखासे खोथाफोरखौ जों सावरायबावगोन। बे सावरायनायनि उनाव जोङो थि खालामनो हागोन। दा बेखिनिखौनो आङो दिनैनि बे प्रेस मिटआव बयनिबो सिगाङाव खावलायनानै फैगौ लकसभा बिसायख'थियाव गावबुरा आफादा थोंजोङै माबेबा मोनसे राजखान्थि हानजाजों लोब्बा थागोन नामा? दा जोङो जाय गभर्नमेन्ट जों बिनिनो मानसि हिसाबै जों दा गावबुराया डाइरेक्ट बबेबा मोनसे राजखान्थि हान्जाखौ जोङो हेफाजाब होनाया बे गावबागाव सिङावनि बाथ्रा, खिन्थु जोङो इन प्रेक्टिकेल जोङो रावबो पलिटिकेल हान्जाखौ जोङो हेफाजाब होनायाव जोङो गोजान थागोन आरो। एसेयावनो फोजोबबाय, गोजोन्थों। আমার বিটিএডির সেন্ট্রেল বডির সভাপতি লগতে আমার চিৰাং জিলাৰ নতুনকৈ আজি পদ পোৱা মাননীয় আমাৰ সভাপতি, লগতে মোৰ নাম মহেন্দ্ৰ ব্ৰহ্ম। মই আগত বৰবাজাৰ ইউনিটত সেক্ৰেটাৰী আছিল আৰু চেন্ট্ৰেল বডি আমাৰ বিটিএডিৰ গাঁওবুঢ়া ভৱনৰ তাতেও মেম্বাৰ আছিল, মই এক্সিকিউটিভ মেম্বাৰ আছিল। এতিয়া মোক তাৰ পৰা আকৌ আজি আমাৰ বিজিনিৰ মাননীয় আমাৰ আগত ভাইচ প্ৰেচিডেণ্ট আছিল, তেখেতৰ নাম হ'ল জহৰ আলী। তেখেতে মানে 2019
2019 মানে অলপ লকডাউন সময়ত অলপ খেলি মেলি কিবা এটা সমস্যা হৈছে তাৰ কাৰণে তাই একবাৰ নহয় দুইবাৰ তিনবাৰ মান বহুত খেলি মেলি হৈ থকা কাৰণে বা পইচা টাকাৰ অলপ লেনদেন অলপ বেয়া হোৱাৰ কাৰণে আমাৰ বৰবাজাৰ আঞ্চলিকে তাক চেন্ট্ৰেল বডিত আমি কমপ্লেইন কৰিছে লগতে চেন্ট্ৰেল বডিয়ে এই কামটো 100% মানে একশ্যন লৈছে তাৰপিছত তাক এক্সপেল কৰা হ'ল তাৰ পিছতে মোক এতিয়া আমাৰ চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ উপসভাপতি হিচাপে মোক নিৰ্বাচিত কৰা হ'ল আজি মই নিৰ্বাচিত উপসভাপতি হৈ পেলাই নিজৰ কামটো ভাল কৰি বা যিমান পাৰে ইমান কাম কৰি যাম বুলি মই আশা কৰে আৰু লগতে মই আমাৰ সভাপতি ছাৰে যি কয় মই ইয়াক মানি লৈ যাম আৰু চেন্ট্ৰেল বডি তেখেতে যি ডিৰেকশ্যন দিয়ে এইগিলাও মই মানি চলিম বুলি মই আজি শপত গ্ৰহণত এটেণ্ড হৈ পেলাই এইটো মই আপোনাৰ প্ৰেছ মিটত আপোনালোকক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিলা এবাৰ আকৌ আমি এতিয়া ইলেকশ্যন আহি আছে ইলেকশ্যনত আহিলে আমিতো যাৰ চৰকাৰ তাৰে প্ৰজা যাৰ ৰাজা তাৰে প্ৰজা আজিলৈ আমি কাৰো লগত কোনো পাৰ্টিৰ লগত আমি নাই গাঁওবুঢ়া হিচাপত আমি আছে যাৰ যিয়ে নহওক য'ত মিটিং যি পাৰ্টি আহক আমি তামক বুজাই দিব লাগিব আৰু সব জায়গাতে আমি গাঁওবুঢ়া হোৱাৰ কাৰণে আমি সবকে সান্তনা দিবৰ কাৰণে আমি আমাৰ গোটত এইটো নিয়ম নীতি আছে সেইকাৰণে মই কৈছোঁ যেনিবা ইলেকশ্যনত নিজৰ বিবেক হিচাপত নিজে গাঁওবুঢ়াই নিজে যাক পছন্দ হয় তাক দিব কিন্তু পাৰ্টি হিচাপত আমি কোনো কিবাত আমি এতিয়ালৈকে যোগদান নাই আৰু যিহওক আমি 100% মানে আমাৰ এৰিয়াটো শান্তি হিচাপত ভোট বা ইলেকশ্যনটো হৈ যাব বুলি মই আশা ৰাখিম আৰু নেক্সট বিহুৰ গাঁওবুঢ়া চন্তাই সব কামটো ভাল কৰি নজৰ কৰি যাম বুলি মই আজি প্ৰেছ মিটত আগত মই স্বীকাৰ কৰিলোঁ ধন্যবাদ नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा हादरसायारि हादरारि हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नम्बराव कन्टेक्ट खालामनो हागोन बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157 बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226 बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नम्बराव खौरां लानो हागोन मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि हादरारि हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो